लोगोफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर दिनै जों जोबोर गोजोननाय मोन्दों मानोना नोंथांमोना जोंनि बे टप बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ अननानै 1K साबस्क्राइबार खालामनानै होबाय बेनिखायनो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो आसा खालामो इयुनावबो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन। हेल' लोगोफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आंनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो। लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। नै सोमस्रि मानसियालाय न'आव दंना गैया जाखो? नै सोमस्रि औ नै ओंखाम संदों आं सोरमोनबा रनाय नै माथो पेटेंसोलाय अ हाय सोमस्रि माथो जालायखो पेटें माबाहाय सोमस्रि नै आं दाखालै आंनि 3000नि दख'ना गोदानखौ लोगोनि हाबा जानो थांनायाव सुनानै दोननानै मोनामनायखौ सुनानै दोनदोंमोन आं बेनिफ्राय बोरै अबाव गोजावना थांखो इनिफ्राय दख'नाखौनो मोनासै आं इनिफ्राय नोंखौसो मोनबाय फैदों नामा गोजावनानै फैनायाव इदि होननानै सोंनो फैदोंमोन आं सोमस्रि। नै खोमा खेबदों आं पेटें बेखौनोबो मादार टेरेसानि समाय आंनो बिब्दि दख'ना मोनथाराखै आंथ' मोननायबा नोंनो दानो हरखागौमोन आंथ' बिदि नंखायाना पेटें। नङाहाय फाग्लि मोनबाय बायदों होननानै नुबाय बायदों खोमा होननानैसो सोंफैदों आं जेबो गाज्रि मोननाङा दे। औ दे पेटें जेबो गाज्रि मोना आङो। इनिफ्राय हाबलांना पेटें गयफोर जानानै जागौमोन दा साहाफोर लोंनानै जागौमोन। हाबथ'लादे दिनै मालाबा फैबा हाबसिगोन आं बैथिं जोबथारनाय गामि बे गामि गेजेराव नागिरहैबावनि दे थाथ' दे होमबा सोमस्रि। औ दे पेटें जेबोबो मोनजानाय जायासै खुगा गोजासो रायलायनाय जाबाय। दे जेबो नंला सोमस्रि थाथ'दो। हाबाब दिनैलाय मा बोथोरालाय माइसि मोजांलै साला दैफोराबो रानहांजोब्बाय र' गैलानो साला इमान अखा हायै साला बोथोरानो गाज्रिथारमोनलै दै बानायाबो साला खुरख'जोबलांबाय न' बां आरो आबादफोरखौबो खुरख'जोबलांबाय आं साला देग्लाय मा लस खालामबायलै बे दै बानाया बोरैबाबा दै बाना जाना मोजांबो जादोंमोन जयै उन्दु मोनजाबाय थादोंमोन खदायबो एख' मावा दाङा आरो ना हमै मोनजादोंमोन खदायबो नंमारगौलै सब जिनिसानो मोजां आरो गाज्रि होननाय थामारोलै मोनसेखै मोजां जायो मोनसेखै गाज्रि जायो। आयु हाबाब बांबुलाया बेयावसो सिरि दंखोमायो बाला। नै बेयाव मानो फैबावखो आयु थांदो सोरबानोबा गाज्रि मोनगोलै आंखौ गाज्रि मोनगोलै मानो बुजिथारा नोङो उरायना। आंनि मुङा जेरै उरायना सेंग्राफोरनि गोसोखौबो आं बिब्दिनो उरायहोजोबगोन। इनिफ्राय बे दख'नायालाय अबाव मोनखो मोनबोखो? आयु हाबाब बांबुलाया नों बायना होनाय दख'ना नङा दे बिलाय आं बै दुब्लियाव दाखालि दैबानायाव गोजावनानै फैनाय मोनदों बाला। सोरबादालै बेखौ सोरबादो मालायनि दख'ना लाजिया नोङो लाजिया आयु गन्थंआ जसिगोन आंनिया गन्थंआनो जसिगोन आं बेखौ खोनानानै मानसि सिगां मा आन्दायदा थादो नङा बेयावनो थैनानै Bonk. थांनानै आरामसे अराव हांना फोरानहैनोसै दख'नाखौ आरो आङो गाननानै सेलफि लानोसै बाला। जागोन जाजोबनांगोन नोङो। हाबाब दिनैबा सोरानायाव थाइजौ मोनजागोनलै आंलाय बे बाजै लावगिलानावसो दंना गैया बिसानासो गोथाव जायोमोनहाय बिसानिखौ मोनजानांगौबा आयु ओंखाम थाइजौखा जा गोथाव जाखायो गाबोननो आमथिसुवा आंहा दिनैनो एडभान्स जाखानांगौहाय बोसोरफ्रोमबो आंहा एडभान्स मोनजायाबानो गोसोआनो गोजोनथारा। नै माथो फावदुरसोलाय अबाव थांनो नोंलाय? औलै लामा बेरायलाबायदों आं थाइजौ नागिरदों नोंसानाव दं नामा? थाइजौ जानो थांसैथ' नोंसानाव दंबा गाबोन आमथिसुवा नालाय आंहा एडभान्स जाखाथारो नालाय दिनैनो नागिरखाथारबाय आङो गाबोन आमथिसुवायावबोथ' जाखागोनानो थेवबो दिनैबा आरो जाबावनो लुगैयो दिनै जाखानो लुगैबाय आरोना आंहा बोसोरफ्रोमबो एडभान्स जाखायो नालाय न'आव गैयाबाबो मालायनावनो नागिर आयु बिदिसो
ओमफ्राय नैहाय फावदुर आंना दाखालै दै बानायाव दख'नायानो गोजावना फैबायब्रा लामना दोननाय आङो दान्दायाव इनिफ्राय गोजावनानै फैबायब्रा 3000निल'सोमोन आं खेबसेल' गानदोंमोन लोगोनि हाबा जानायावल' गानथारदोंमोन आं बिनिफ्राय गोजावना फैनानै दा अबाव थांखो मोनासैनो आं जि नागिरखाबाय आं मेंगुलायबाय आयु 3000नि दख'ना आयु आंनोबो नांगौमोनहाय आंहाथ' माथो 1000निखौनो मोनफेरथारा नोंहासो मालाय 3000नि गाहाम मोनोलै अहाय दख'नाखौनो मोनगोन ना मोनलाबा जा साफाखामोन दख'नायानो आं गाननोनो अहा फैयाखैमोन खेबसेल' गाननो मोनथारदों जा खोथाखागोन आं बे दख'नाखौ आं नागिर दिहुनथारगोन आं सोरबा मोनलांखो बेखौबा आयु हाबाब संख्रि गोबाब सोरबा गोमानाय दख'नाखौ मोनबावगोन आरो नोङो बे दैयाव बुखारलांबाय दैयाबा अबेखि बुखारलांखो बे दैमाजों दैमा थांबाय बियो बे लामा ससेयावनो जिलांजोब्बाय मोनबावगोन आरो नों बे दख'नाखौ नागिरना लाब गैला जाम्बिलाय ओंहाय बेखौनोथ' गाबनोसो ओंखारबाय आङो जा साफाखामोन आङो आफानिफ्राय फैसा बिब्रबलायनानै हरा गारा बायहैदोंमोन मोनाबा आं मार गाबगोनलै सोर पापिया मोनलांखो आंनि दख'नाखौ बे पापि दैबानायानो बुखारना लांदोयो जाबाय दे फेदें जाबाय गाबनांला गाबनानै मा मोनबावनो देनाय बेखौ मोनखालाबा आरो मोननोबो हागौ दे सोरबा मोनफ्लांदोबा बोरैबा दुब्लिफोराव गोजावना फैदोबाथाय मोननोबो हागौ दे खाफाल थाबा गाबनांला दे ओहाय फावदुर